बे खोमसि जिउआव सोरखौबा मदद होनाय सोरखौबा निमाहा होनाय आंहा गोहो गैला दिनै। आं दिनैसिमबो गावनि फिसायनो सोलेर गथायाखै। बेखौ साननानैसो जे आं नोंखौ सानसे लोगो मोनफिनगोन सानफ्रोमबो मेगनाव मोदै लानानै बिहाव बिखुनजोनि आन्दोआव फिसायजों कमप्रमाइज खालामबोगासिनो दङ। राजा दैमु फैदों नोंसोर दसे रायलायथ' आं दा फैफिनगोन। दैमु मा सानदों नों आंखौ? आंनिफ्राय मा लुबैदों? ना नों बेखौनो हास्थायखादोंमोन? नों मा बुंनो सानदों आं जेबो हमनो हायासै दैमु। नों आंखौ नायब्लासो हमना मोनगोन। मा मेगन थानानैबो खाना जाफ्लादों नामा? ना नुयैनि एक्टिं खालामफ्लादों? दासो नायसनफ्लांदों। मा आंखौ नुनानैबो नोंनि मोखाङाव जेबो रिएक्सन गैया? नों सिगांनि राजायानो ना? 6 बोसोर जाबाय आं नोंनो फन हरबाबो मोनैया। नाथाय दिनै आं गुबुनजों हाबा जाखांना नोंखौ लोगो हमनो फैदों। थेवबो नोंनि मोखाङाव जेबो रिएक्सन गैया? मा हाबा जाबाय? आरे बे खाफालखौ नुदोंना नुवाखै? बे खाफालाव सिन्दुरजों माने हाबा जानाय नङा होनबा? माने आंबो फंसे बाथ्रासो फोरमायनो नागिरदों। बुं मा बाथ्रा? आंबो गुबुनजों हाबा जाबाय दैमु। 6 बोसोर बारलांबाय। थग गायसुला नों? बिनिखायसो नों आंनि फनखौ हमाखै। 6 बोसोर बारलांबाय आं नोंनो फन हरबाबो मोनैया। बुं नों आंखौ मानो थगायनाय? मानो थगायनाय नों आंखौ? रथा दैमु नों बाथ्राखौ मोजां मिथियालासिनो आखाइ दाहो। नों जा नुगासिनो दं राजाया सिगां बायदि नंला। मानोना बियो नोंखौ आरो बे बुहुमखौ नुला। मा? औ राजाया मेगन नुला। बियो खाना जाबाय। दैथुन नों एसे बायह्रायाव थांथ'लाय। आं दैमुजों एसे बाथ्रा रायलायनि। जागोन राजा, नाथाय नोङो गासै बाथ्राखौनो दैमुनि सिगाङाव बुंनानै ला। आंखौ निमाहा होदो राजा। आं गोरोन्थियाव आखाइ दिखांफ्लांबाय। बे खोमसि जिउआव सोरखौबा मदद होनाय सोरखौबा निमाहा होनाय आंहा गोहो गैला दैमु। नाथाय बेफोर जाथाया बोरै जानो मोनखो राजा? थांदोंमोन नोंखौ नागारनानै गुबुन जायगायाव जों सानैनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय। नाथाय मा खालामनो जों सानैनि सोमोन्दोखौ इसोरा गनायनानै लायासै। समनि बोनालांनायाव मोनसे गिदिर एक्सिडेन्टआव आं आंनि मेगनखौ अराय समनि थाखाय खोमाना लानो गोनां जायो दैमु। नाथाय बे बाथ्राखौ आंनो खनसेबो मिथिहोआसै राजा। नों बोरै साननो हाखो नोंनि अनगा आं गोजोनै थानो हागोन होनना? दैमु सोरजोंबा जुग जुग बोसोर बोसोर लोगोआव थाब्लाबो गावनि आंगो जानो हाया। नाथाय सोरजोंबा साननैसो थाब्लानो गावनि आंगो जानो हायो। नों आंखौ मानो खनसेबो सोंदिया आं माबोरै दं? नों आंखौ लोगो हमफैनानै गावखौनो गोनो गोथो थासारियाव खोख्लैना लाबाय दैमु। थांदो नोंखौबो नोंनि जिउनि अनजालुआ गोसोआव मिजिं लानानै नेनानै दं जानांगौ। आं गुबुनजों हाबा जाबाय नंगौ, नाथाय आं दिनैसिमबो गोसो गोरोबनो हायाखै। आं दिनैसिमबो गावनि फिसायनो सोलेर गथायाखै। बेखौ साननानैसो जे आं नोंखौ सानसे लोगो मोनफिनगोन सानफ्रोमबो मेगनाव मोदै लानानै बिहाव बिखुनजोनि आन्दोआव फिसायजों कमप्रमाइज खालामबोगासिनो दङ। दैमु आं नोंखौ खावलायदों प्लिज नों आंखौ बावगारनानै बेजोंनो संसार जादो। मा बिदिब्ला नों जोंनि मोजां मोनलायनायखौ खाना खालामनो सानदों नामा? मोजां मोनलायनायखौ रावबो खाना खालामनो हाया दैमु। मोजां मोननायासो खाना। जुदि नों आंखौ बावगारनो हायाब्ला नों गुबुनजों मानो जुलि जानाय? नोंनि बाथ्रा सानै सानै सामफ्रामबो दुखु जानायखौ नुनानै आफाया सहायनो हायिनि आंखौ गुबुनजों जुलि होयो। नाथाय आं गासैनिबो मेगनाव हाद्रि फुननानै दा
दासिमबो हारसिं जिउ खुंगासिनो दं राजा। आरो बेसेबां सान थाबावगोन? दिनै नों आंखौ लानानै सिमां सुजुनो गाथोदोंमोन। आं दिनै नोंखौ मोननो हास्थायब्लाबो मोगथांनि बेसेबांबा गोजानाव। गोजोनै थानो सोलोंदो दैथुन। रथ' राजा, बेनो नोंनि जोबथा बाथ्राबा। आंनि फंसे रावखौबो नों खोनासंलांदो। 1 बोसोराव नोंनि थाखाय थांनानै दंब्ला, बे 1 बोसोराव गुबुनजों गोरोबनो हायाखैब्ला, साननानै नाय नों आं बोरै थागोन। आं नोंखौ खाना होननानै लुबैयाखै राजा। अराय सम नोंखौनो नेनानै थागोन। बे गोसो, बे सोलेरा नोंनिल'। सहायनो हायैयाव माबा मोनसे जाफ्लाङोब्ला दुखु दाजा, आं फैबाय। Da